नगर इरातामनि बागै फाय दिनै जों बेलायखौनो खागसाङो जों हाकसाम माने फायजाबारनि जुलाइबारिनि गायसा कमिउनिटि हल जोंनि नाहार मुंखा जोंनि बुबाग्रानि थानसाना नाहारै बुबाग्रानि बनि साक्थार मुंबाय बुरै रंनि कमिटि सोला रंनि कमिटि सारा त्रिपुरा रायजोआव खाजागै दङ पलिटिकल डिस्ट्रिक्ट वाइज खाजागै दङ जों बारजामा खारि सिस्टेम बा बे जोंनि त्रिपुरा मथानि नाहारमं नाय सामुंबुतांनो रागरनानै बागै जों कमिटि खालायनो फायजा ब्लक बाय डिस्ट्रिक्ट दे बुथ प्राइमारि अमायखे खालायनानै होनै जों फायनानै जों बेलायखौनो साक्सेस अरनि आंखौनि ज' ज' जोंनि दाखु बुखुर आं बेलायखौनो हामबाय मारो बर' जोंनो सुबा मानि बागै जों दिनै कमिटि खालायमाखा जों एनाउन्सबो खालायखा जों अमायखेनो सारा त्रिपुरा रायजोआव ज' जागायाव जोंनि बर' बागजागै दङ 10 तारिखनि बिसिङाव जों कमिटि खालायमाने आबो जों बुबाग्रानि थानि जों याफारि दोनाय अमायख्लायनो जों नाहारि आरो खायमाने बेलायखौनो हामबाय बेलायखौनो साक्सेस जोंखा ताई नang bubu jaga tini comedy song jaka आंनि टीम लिडार आंनि नेतृत्व खालायजाक माने हाखेनो करब जुलाइबारियाव देखायसानो साब्रुम मनु देखायसाखे रायमा बेलि हामबाय जों चारटा खालायो जों बाजार जागमानि एलाकायाव हाइकिन कमिटि खाजागै दङ बुबाग्रानि दागे मंबाय ब्लक कमिटि डिस्ट्रिक्ट कमिटि बोसकांनि बागै जोंनि चौबातेबो गभर्नमेन्ट बागै दासार थांसांनि बागै दिनै जों खाका आरो जुलाइबारि कमिटि हल हाइकिन दि ग्रामथानि जोंनि लगेयाव फायो जों एनडिसि साहेब बै बुरै बदलनि DYF नि कैसा वो ऑब्जर्वर टीम बरजों जों मिलना दिनाव कमिटि खालायका दिनै अ कमिटि खामान बिसिंते दिनै कुन अ काया kaham ke nong haike committee khaleka abuni bage belai ke o parani o elakani tedu no belai ke khaksa mazano abuni bage no jin bubaga no oba haike no